Rushila Hazwari. Jalbari. Super 50 बेबायदि खाबु मोनदों माबायदि I'm very grateful. गोबां भिडिअ नायगिरि लोगोफ्रा बुंहरदोंमोन मैयाहाय हमनायनि सिगां मानो भिडिअ खालामखो होनना बुंहरदोंमोन नाथाय मोजाङै भिडिअखौ नायजोबाखै भिडिअखौ लास्टसिम नायाबा बिदिनो बुजियो खावसे बुजियो आं बुंदोंमोन मैयाहाय आं जों जायखौ हमना थांदों बिनि नामबो लाया बे बबेनि बेखौबो लाया होननानै बुंखादोंमोन आरो नंखाय सानदोंमोन नायबानो जाबाय दा जों दा रावखौबो खोन्थानो हाया सोरखौ हमनो नागिरदों सोरखौ मानो नागिरदों जों बेखौ खोन्थानो हाया बेखौ खोन्थाखानांगौबा मानसिफोरा नुनानै दोरोनबो हागौ बेखायनो जों बेखौ दा खोन्थाखानानै नङा आरो मोनबाथ' मोनबाय दिनै मोनबाय मोनाबाथाय मोनबाथ' नोंथांमोना नुखागोन सोरखौ मोनगोन सोरखौ मागोन जुदि मोनाबाथाय आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानानै नङा जे सोर जुदि मोनदोंबाथाय जों खोन्थागोन जुदि मोनाबाथाय बे सोर बेखौ आं दा खोन्थाथ'नो हाया आरो दा बे स्टार्टिंसो नालाय भिडिअआ जों दा अपारेसन खालामगासिनो दङ जों दा नै ब्रिजआव दसे जिरायगासिनो दङ अब्ला नोंथांमोना बेखौ खोनाखाबाय जानांगौ आरो दिनै जोङो मोनथाम मोनब्रैसो आपडेटनि सायाव खोथा सावरायगोन अब्ला जों गिबियावनो सावरायगोन मणिपुरनि न'नियाव मोननै उदखारि आफादनि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों आरो बे गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जानायाव NSCN-IM उदखारि आफादनि सानै केडारफ्रा गुलि गावजानानै बा गुलि नांजानानै जिउ गोमादों बा थैदों आरो लोगोसे गुबुन मोनसे उदखारि आफादा गासै साथाम ट्राइबेल सुबुंफोरखौ लानानै थांदों बा लांखारदों बे समाव आसाम राइफल बा रौनिया हानजा आरो मणिपुरि पुलिसा गावसोरनि खामानिखौ बै साथाम सुबुंखौ रैखा खालामफिननो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आथिखालाव मणिपुराव सोमजिगासिनो दङ गावलायनाय दानायलायनाय न' सावलायनाय गोबां दुंहाव थासारि आरो जायबा बे जाथाया जादों बे जाथाया मोनसे फिसा गामियाव जादोंमोन बेबायदिनो गोबां दाङाबाजि जागासिनो दङ अब्ला जोंहा फैदो नेक्स्ट आपडेटआव जोंना नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय केरलानि सासे टिभि एक्ट्रिस नैबे नुबाय थानाय टिभि एक्ट्रिसजों लोगोसे बिनि मुङानो जाबाय नित्या आरो बेजों लोगोसे बिनि बिनु मुंनि लोगो बिसोर सानै सुबुङा बा दुथां सुबुङा सासे एक्स आर्मिनि लंथं सावगारिखौ साफायनानै गाज्रि सावगारिखौ साफायनानै ब्लेकमेलिं खालामनानै एक्स आर्मिनिफ्राय 11 लाख रांखौ जादोंमोन आरो जाखांनायनि उनाव एक्स आर्मिया सहायनो हायैयाव पुलिसनो केस होखांनायनि उनाव बिसोर सानै दायनिगिरि जायबा टिभि एक्ट्रिस आरो नैबे बिनु टिभि एक्ट्रिसनि मुङानो जाबाय नित्या आरो बिनुआ पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय आरो दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जाबाय आसरित टिभि एक्ट्रिस जानानै बिदि गाज्रि आखु मावो बे टिभि एक्ट्रिसआ बे सासे बिनु मुंजों खौसे थादोंमोन रुम खाथि आरो बिसोर बे जाथायखौ खालामबोगासिनो दंमोन माने प्लेनिं खालामखादोंमोन आरो प्लेनिंआ बिसोरना साक्सेस जादोंमोन नाथाय जोबथे सालनि आलासि जानांगौ जाबाय अब्ला दानिया फैदो जोंना नेक्स्ट आपडेटआव जोंना नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय सुपार 50 बिटिआर सोरखारनि सुपार 50नि गेजेरजों नैथि खोलोबनो थाखाय गोबां फरायसाफोरा दिल्ली फारसे रौना होलांबाय बेनि सायावनो गोबां रायजोफ्रा मोजां मोननाय फोरमायदों आरो खावसे रायजोफोरा गाज्रि मोननाय फोरमायदों आरो बेनि सायावनो प्रमद बर' बिथाङा मा बुंखो लोगोसे सुपार 50आव बाहागो लानो मोननाय फरायसाफोरा मा बुंखो बेखौ खोनासंदो बेबायदि फेसिलिटि होनायनि थाखाय माने अपरचुनिटि होनायनि थाखाय जोबोद थेंक इउ जोंनि चिफ सारखौ बिटिआरनि चिफ सारखौ प्रमद बर' सारखौ बाजिराव इन्स्टिटिउटआव थांगोन दिल्लीयाव Rushila Hazwari. Jalbari. Super 50 बेबायदि खाबु मोनदों माबायदि I'm very grateful to the Directorate of Education BTR for providing this opportunity. It will be very helpful to the people of weaker financially people and I'm very grateful. Morna Florence Murmu. Sirampur Price. এটোৱে মানে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে যোনটো ইনিচিয়েটিভ লৈছে এইটো ভালে কৰিছে মানে আমি যিবিলাক আমি ফাইনেন্সিয়েলি মানে দুখীয়া ফেমিলিৰ হয় তো আমাৰ কাৰণে মানে দিল্লীত যাই কিনি কোচিং লোৱাটো আমাৰ কাৰণে সম্ভৱ নহয় আমাৰ সপোনটো আছে কিন্তু আমি মানে তেনেকৈ এফৰ্ড কৰিব নোৱাৰোঁ কিন্তু বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে এইটো আমাৰ কাৰণে এটা ভাল ইনিচিয়েটিভ লৈছে যি মানে জৰিয়তে আমি আমাৰ নিজৰ সপোনটো পূৰণ কৰিব পাৰিম এতিয়া আমি দিল্লীলৈকে যাম দিল্লীলৈকে ওলাই আছোঁ কালি গৈ পাম আৰু পৰহিৰ পৰা আমাৰ কোচিংটো ষ্টাৰ্ট হ'ব बाजिराव रेड्डी इन्स्टिट्यूट आं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों बिजनीनिफ्राय दिनैहाय प्रमद बर' सारनि नाजानायाव दिनै सुपार 50आव जों बयबो सेलेक्ट जानानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो एक्साइटेड जादों आसा खालामो जोङो फैबाय थानाय समाव जोङो सासे
गावखौनो जाफुंसार हिसाबै जोङो दिन्थिनो हागोन थेंक इउ रय चक्रवर्ती गोसाइगाव কি ক'বা এইটো সুপাৰ 50 বা UPSC কোচিং অপৰচুনিটি পাবলৈ গৈ আছে ভাল লাগিছে বাৰু চেষ্টা কৰিছিলোঁ আগৰ পৰাই ভালকৈ পঢ়াৰ কাৰণে ইকনমিকেলি উইকাৰ ছেকশ্যন হোৱাৰ কাৰণে বাহিৰত ভালকৈ পঢ়িব পৰা নাই এতিয়া অপৰচুনিটিটো পাইছোঁ আই এম আশাবাদী মই আৰু এইটো ক'ব লাগিব চেষ্টা কৰিম ভালকৈ আৰু নিউ গভৰ্ণমেণ্টে এইটো ইনিচিয়েটিভ কৰিছে এনেকুৱাই ল'ব লাগে অলপ ভাল ষ্টুডেণ্টক ইম্পেটাছ দিব লাগে আৰু যি মেৰিট বেচিছত হৈ আছে এইটো মানে এক্সাম লৈ তাৰপিছতে স্কলাৰশ্বিপবোৰ দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছে এইটো বহুত ভাল যিহঁতে চোকা মানুহ আছে ষ্টুডেণ্টকেইটা ভাল হয় সিহঁতে বেনিফিটটো পাব এইটোৱে আশা কৰিছোঁ কোচিংটো ক'ত হ'ব মোৰ বাজিৰাও এণ্ড ৰেড্ডিত হ'ব নিউ দিল্লীত বাজিৰাও এণ্ড ৰেড্ডি বুলি এটা ইনষ্টিটিউট আছে তাতে হ'ব बसुमतारी सर बबेनि आङो रुनिखाटा चिरां डिस्ट्रिक्टनि सर सुपार 50 नि सायाव मा बुंनो नोंथांमोननि बेबायदि सुबिदा मोनदों दिनै जोङो सुपार 50 इनिसियेटिभआव सेलेक्ट जानानै UPSC-आव जोङो थांनो थाखाय रेडि दङ दा क'क्राझार स्टेसनाव माबायदि मोनदों दा बे खाबुखौ मोननानै जोङो बयबो गोजोननाय मोनदों नुबाय जों बयबो आरो खुसियै दङ आरो My name is Vikas Prasad. First of all, I thanks to CM of BTR, Sri Pramod Borsar, to take such initiative to give us a chance to reach Delhi and pursue for UPSC coaching. And that's I thank to all which bless us for. I'm from Kokazar. Yeah. Okay. सुपार 50 नि गेजेरजों UPSC नि कोचिं लानो थांगासिनो दङ मा फोरमायगोन बे समाव दिनै आं बे सुपार 50 नि गेजेरजों जोंहानि फिसाजोआ दिल्लीयाव कचिं लानो थांहांदों आं बेखौ गोबां समनिफ्रायनो गोसोआव हास्थायबाय दंमोन आरो माने जोंहा रांखान्थिनि आंखाल नालाय थारमाने इदि फ्रि कचिं मोनोबा मोजां जागौ बिदि सानखाबाय दंमोन जोङो माने आगोलावनो जोङो बे सरकार जानायनि उनाव खोनाखादों नालाय माने UPSC होनो थाखाय जों एन्ट्रेन्स लानानै दिल्लीयाव UPSCबो जोङो फ्रि कचिं होगोन होननानै बुंनायखौ जों खोनाखादों नालाय ओमफ्राय बे आं फिसाजोखौ बेयाव एन्ट्रेन्स होनो लिरनो थिनबाय ओमफ्राय लिरनायाव मोजां जानानै दा बेयाव मोननायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो हा BTR सरकारखौ आं BTR सरकारखौ साबायखर होयो मानो होनबा आंहा रांखान्थि गैया नालाय थाखा फैसानि आंखाल बेखायनो आङो फ्रि कचिङाव होनो मोननायखाय बिराद गोजोननाय मोन्दों आरो BTR सरकारखौ आं साबायखर होयो मा मावो आं अंगनबादि वार्कार औ आंनि गथ'आ दिनै सुपार 50 नि गेजेरजों UPSC कोचिं खाबुखौ मोननो हादों ओरैनोथ' मोजां माने सरकारा मोजां माबाखौनो लादों मोजां आसनि नायनोसै दा मा रोखोम जायो थांथोंसै फरायनानै फैथोंसै मोजां आरो मथा-मथि बेनो आरो बेफोरबायदि कोचिंखौ लानो थाखाय गोबां रांखान्थिनि गोनांथि जायो दा जेनेबा टेलेन्ट हिसाबै मोनबाय आरो जोंहाबोथ' बिदि हाया ओंखायनो दा मोनदों मोजां जादों आरो सरकारा दायित्व लादोंथ' बेखिनि आरो इयुनाव बेफोरबायदि लाबाय थानायखौ हास्थायगोन नामा औ बिदि थानांगौ जानांगौ आरोखि बिदि সুপাৰ 50 চান্স পাইছে এই কাৰণে আমি খুব আনন্দিত এটো কেতিয়াও কল্পনা কৰা নাছিলো আজি চৰকাৰে যেটো কৰিলে আৰু কি বিগত চৰকাৰৰ পৰা এটো তেনেকৈ পোৱা নাছিলো এই কাৰণে আমি খুবই সন্তুষ্ট আৰু ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছো যাতে সাকসেসফুল হৈ আহিব পাৰে